लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै आरो सिगांनि ससे भिडिअ क्लिप्सखौनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों माथा गरम आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि अनसुमै बर' लोगोसे पिके दैमारि बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी लोगोसे पिके दैमारि बिथाङानो आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों अन्सु ब्रह्म बिथाङा आरो मेकआपखौ खालामदों सुषमा बसुमतारी बिथाङा। आरो बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन पिके वालनेस चेनेलनि गेजेरजों आरो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ पिके वालनेस चेनेलनि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाखो बिथांमोना कमेन्ट खालामदो आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि दिनैसो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।